1996 सनाव 6 मासनि थाखाय राष्ट्रपतिया अर्डिनेंसनि जरियते अकल कच राजबंशी जातिखौ एसटी स्टेटास होदोंमोन। दा बे समावनो जोङो मोनदांबाय जे बै समाव उच्च शिक्षा अनुष्ठानफोर हायर एडुकेशन इन्स्टिट्यूशनफ्राव जितु एसटी रिजार्व कोटा बेयाव एडमिशनाव फ्राय 80-90% बे कच राजबंशी जनगोष्ठीनि स्टुडेन्टफ्रा एडमिशन लादों आरो आसामनि मेडिकल कलेज इंजिनियरिंग कलेज बेवहायबो बिथांमोना 80-90% खौ लादों आवग्रिनानै लादों आरो मोनसे खूब इंटरेस्टिं बाथ्रा जादों जे आयुर्वेदिक कलेजाव 100% जितु जोंनि माबा रिजार्वेशन दंमोन बेवहाय 100% राजबंशी जनगोष्ठीनि स्टुडेन्टफ्रा एडमिशनखौ लादों। आसामनि दानि मान होनो गोनां चीफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 1.5-2 मास सिगाङाव मोनसे इलेक्ट्रनिक चेनेलाव बुंदोंमोन जे बिथांमोना सोंनायाव रिपर्टार सोंनायाव बिथाङा बुंदों जे आसामनि 6टा जनगोष्ठीखौ एसटी स्टेटासआव शिड्यूलिंग खालायनांगौब्ला दानि थाखानाय 14टा जनगोष्ठीहा एसेब्लाबो खहा जानांगोन नङाब्ला बिसोरखौ खालायनो हाया। मोनसे फर्मुलाखौ कंग्रेस सरकारनि दिनाव प्रस्ताब लानानै दोनदोंमोन आसाम एसेम्ब्लियाव जे एक्जिस्टिं 14टा जनगोष्ठी ट्राइबेलफोरखौ एक बिन्दु खहा खालामालाबानो दानि दाबि खालायबाय थानाय बृहत संख्यक आरो बहुत एडभान्स कमिउनिटिनि 6टा जनगोष्ठीखौ एसटी खालायनांगोन बिनि थाखाय मोनसे मडेलिटी तैयार खालायनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनाव दैथायहरनाय जाथों होननानै प्रस्ताब लादोंमोन। नाथाय दानि चीफ मिनिस्टारा जिबायदि बक्तव्य लाखिदों बेवहाय जोङो गिखांनाय मोनदों। बिनि उदाहरणा जाहैबाय 1996 सनाव 6 मासनि थाखाय राष्ट्रपतिया अर्डिनेंसनि जरियते अकल कच राजबंशी जातिखौ एसटी स्टेटास होदोंमोन। दा बे समावनो जोङो मोनदांबाय जे बै समाव उच्च शिक्षा अनुष्ठानफोर हायर एडुकेशन इन्स्टिट्यूशनफ्राव जितु एसटी रिजार्व कोटा बेयाव एडमिशनाव फ्राय 80-90% बे कच राजबंशी जनगोष्ठीनि स्टुडेन्टफ्रा एडमिशन लादों आरो आसामनि मेडिकल कलेज इंजिनियरिंग कलेज बेवहायबो बिथांमोना 80-90% खौ लादों आवग्रिनानै लादों आरो मोनसे खूब इंटरेस्टिं बाथ्रा जादों जे आयुर्वेदिक कलेजाव 100% जितु जोंनि माबा रिजार्वेशन दंमोन बेवहाय 100% राजबंशी जनगोष्ठीनि स्टुडेन्टफ्रा एडमिशनखौ लादों आरो राजनैतिक दिगै जोङो गा नुनो मोनदों जे बे समाव माजुलियाव आसामाव आसाम एसेम्ब्लिनि इलेक्शन जादोंमोन। माजुलि होननाय मोनसे विधानसभा एसटी रिजार्व सीट बेवहाय करुणा दत्त मुंनि सासे कच राजबंशी सुबुङा केन्डिडेटसार होनानै कन्टेस्ट खालायदों आरो बे कन्टेस्ट खालायनानै बिथाङा देरहानानै एमएलए जानानै फैदों। तो गतिके जोङो हमदांनो हाबाय जे अकल बे मोनसे जातियानो जुदि जोंखौ बेबादि राजनैतिक भाबैबो जोंनि अधिकारखौ सेनानै लादोंब्ला उच्च शिक्षा अनुष्ठानफ्राव एडमिशनफ्राव बेबायदि सेनानै लाजोबदोंब्ला तो बेपार बाणिज्य जिसिबां जोंनि ट्राइबेलफोरनि एक्जिस्टिं ट्राइबेलफोरनि भारतीय संविधाननि आधाराव जोंनो सुबिदा होनाय आरो आसाम गभर्नमेन्टआ सांबिधानिक नीति बायदियै जोंनो डेभेलप अल राउन्ड डेभेलप जानायनि थाखाय जि सुजुग सुबिदा होदों बेखौ बिथांमोना सेनानै लाजोबगोन।